गुड इभिनिं फंबाय बेखौबो बराय लायहरबाय हेलौ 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 फैद'लाय फैद'लाय फैद' ना फैद' दसे फैद'लाय आजा मेथाइ जादों मेम जादों आजाया मेम जादों नों मा जादों दे खोन्थानो नों मा जादों नों मा जादों मा जादों खिथाथ' मोसौ फैयो थोस होदो ओरै फै मोसौ फैयो आजाव म' फैयो ओरै फै सोरबाफोर लाइभखौ नायदोंबा दे कमेन्ट हरदो दे लोगोफोर दे कमेन्ट हरदो दे लोगोफोर एखमबा जहल जाहोनो जानानै माथो ओंख्रि जानांगौ दाबायदि बोथोरावल' कफि आलु फान्थाव अल फुलकफि बिदिखा माथो मैगं मोननांगौ हेलौ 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 गाइसमोन दे कमेन्ट हरदो दे लाइक हरदो दे नोंखौ आं गोसोआव सोनानै लाबाय मेगना नोजोराव फाग्ला जाबाय आं नोंखौ गोसोखाङै खाङै बेलासि बे बोथोराव फैलायबाय दसे लायेक नैबे समाव नैबे बोथोराव बेलासि बे बोथोराव फै नों आंनि खाथियाव रबिथा मिनिया थैसै नै जाम्बासिनि सिख्लाफोरजों मालाय इदिनो मेथाइ खननानै देखायदों मालाय सिख्लाफोरनो उफाय गैया टाइम पास मार्बल गेलेयो दाबो नै बोराय गाला मार्बल बांगाल लागासिनो दं नै बिदि मार्बल बोरै गावो मिथिबाय ओरैसो गावो मार्बल गेलेनो आं दाजुखा बिसिबां गोजान गोजान फोनांजोबो आं फाग्लासो थफ्ला गिदिर गिदिर मोनखायो दैमाजों थायोना दैमा दानो दैमाजों जोंना नै जोंना बिदा फिसाला लेखा फरायगासिनो दं नै आजायाबो नायगासिनो दङ आजा बे थाबैयो दे एवदो दे बेदर एवदो दे जानो लुगैथारबाय जानांगौ लोंनांगौ खिनांगौ जानांगौ थानांगौ आरो माथो दं गैलालाय दानो दं दानो गैया नङा होमबा लोगोफोर जिउआ मानसि जिउ थास'लायनि दै बादि दानो सोरखौबा नहीं आपका जीवन नहीं खत्म ऊपर गया ऊपर चला गया जाखा लोंखा फुरथि खालाम था जा था गोसोआव टेनसन लानांगौ जेबो गैया जा लों था फुरथि खालाम बेनोथ' ना लोगोफोर गासिबो कमेन्ट हर दे लोगोफोर लाइक हरदे लाइक मोनसेबो लाइक बुंहरा नायदोंबाबो लाइक हरदोब्रा दे अननानै प्लिज लोगोफोर गाइसमोन दाखालैसो सनाफोर 5,000 फैसा मोननाया मा बायदिखो नोङो माबायदि आं आंनो 1,000ल'सो हरदों नोङो ओमफ्राय 4,000 आबो थाजोबखो 4,000 माबायदि जौआबोथ' बायनाङाखै दाउ बयलार मासेल' मा खरसैसो बायनाय जानाय लोंनायनि दावरावलै नै हिनजावनि थाखाय हिनजाव नै फैसा मोनबाबो बे हिनजावनो होआखैसैबो दे हौवाखौ दाला रावबो रावबो रायदा फैखा बेनाव आं बायदि अनग्रा गैया
नुबाय मोदोमफ्रा जासे थायो फुंग्लाबजोब्बाय मैदेर फिसा बायदि जाजोब्बाय फुंग्लाबजोबखाबाय सामफ्रामबो गोथाव गोथाव जाहोयो नाम गैबावा हिनजाव बियो होद दैमानि मिनिया लेखा फरायदों लेखा फराय आंखौसो नाहरदों नोङो हाला नोंखौ आं फैगौ सानोब्ला नोंहालाय आंनि फिसाला बेयो सामफ्रामबो जालु जाला खुखायानो सोमावबाय थायो अखा नायबानो सुब्लु सुब्ला जालु जाला अबे सखरावसै सामफ्रामबो जालु जाला अखा नायबानो मेथाइ मानसियानो गैला मोदोमानो फिसा थेंगनगन मेथाइल' खालि मेथाइल' दाब्बाल' आंनि गोसोनि मेगनाव नोंजों थांबाय समायना सिखिरि बिरलांबाय थैस' थांस'नि जुगे जुगेनि लाइमोन सिख्ला दारिखौनो सिम लानोसै बे बारखौ ओरै लासै कमेन्ट हरदो दे लोगोफोर कमेन्ट प्लिज कमेन्ट लिरना हरदो दे आंनि भिडिअखौ नायदोंबा लाइभखौ नायदोंबा दे मेगन मार्बलखौ ना मेगन सिङाव सोयै जाहैदों डाक्टार गिदिरबो बायबाय जाथारिफोरखौ आरोना मार्बल सोनानै दोनो नंगौ नंनाया सिरियास बुंखादां मार्बल सोना लायो सोना होयो आरोखि मेगन जाथारिफोरखौ मा ओंख्रि संखो लोगोफोर मा ओंख्रि जालायखो औ सरिलै दानो ओंखाम जालाबाय फाग्ला दासो सङाखै दासो संहांदों दासो मोनाबिलिनि दासो 5:30 जाहांदों फाग्लानो साराय सारिथा जालायदों नै माबाखौ गन्थं सोना लानोसै नामा ख्रोब हाबलांबा नायदसैलै सयथि हाब जाखायो बे कमेन्ट हरदोब्रा दे कमेन्ट दोनना हरा ना आंनासो कमेन्ट हाबफैया आंनि मबाइलखौ बुख्रुबनासो फाङा सिङाव हरदोलै आंखौ दाबाव नोङो आंखौ दाबावदों आंखौ दाबाव नों जे आंखौ दाबाव नों बे बायराना कारेन्ट होआथ कारेन्ट जरायदों कारेन्ट खरा नैदों कारेन्ट खरा जाम्बाफोरनि न'आ बहा थाङा नोङो देवानि जाबाय नामा नोङो देवानि जाबाय साला दुगा मारा लाफा दुगा दुगा मारा लाफा दुगा जाबाय नों हे दुगा मारा लाफा दुगा साला लामाथिं थाङो बै लामाथिं थाङो मोसौ फैयो
मोसौलायसै आयं मोसौआ लायो ए माबा थाबोनायानो बे जोंनि गामि नैबे लामा लांगोनायानो ओइ नुहुरनाया हायरड ओरै ओमफ्राय नै बेजों ओरै थाङोब्ला साम'खा मोनहैबाय साम'खा दै मोनहैयो बेजों दै जोबोद दै मोनहैयो बिजों कमेन्ट हरदो दे लोगोफोर कमेन्ट आंनि लाइभखौ नायदोंब्ला दे अननानै बबाव थांनो नोङो खिथु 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 हनै आयं माबा लाबो हनै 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 मा लाबोखो मा लाबोखो दै थाइगिरसो लाबोदां ए थांफासै नों आयं मोननाव थांफासै था आं थाङा हले फिसाला जेराव मेराव थांफानो आंजों दसे न'निफ्राय दोरोदबानो खिथु खिथु खारफायो फाग्लासो बान्दाय बेरायनो मोना उदासि बायदिसो जानांगौ ओइ लोगो फै कमेन्ट हरदे कमेन्ट लाइक हरदो लाइक दे नायनानैल' मानो थायो दे हरदो दे लाइक हरदो कमेन्ट हरदो दे ओ सनजु सनजु जोंनि लामा लांगोना ओइ मोसौ फैगौ मोसौ अ मोसौ फैगौ नोंसिना माबादै अ मोसौआ मासे फैग्रोबाय नोंसिना खोलायगोन खोलायगोन ओइ साला मोखारबाय माथो नै गैया नामा गैयागोनलै ओजै ओ ओजै थांखो अ मोसौआ नोंसिना खायाबा ओरै मोसौआ खारबोदों नै खाखाद' दावहैबो खालामजागोनबो दामब्राना क्या हो गया बोल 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 टेल मी अरे बाबा बाबा हनै गारि दाउआ गिरु फै खारबोयो बे दाउखौ होनदां हरा नङ ए मोजां जा गाज्रि जा दुखु दुखु दाजानो मोजां जा गाज्रि जा जों गामिनि लामा थांलाय फैलायखौ खोन्थाना र' हरखारो क'क्राझार थांनो ओरै थांबाय क'क्राझार ओरै थांबाय सोमबोरगाव जायनारि सेरफांगुरि ओरै थांबाय हा एसे लाइभआव फैदों क'क्राझार थांबाय डाइरेक्ट बारस'बाय आरोखि जोंना लामानि न' लामा सेरावनो जाहैबाय न'आ
थाबायदां नै गारिखौ जि खरा खरा सालायो फाग्लासो गावलिया लामा जि खरा खरा सालायो बे दुब्लि खानथिनि बे आं खानथिनि बे बाजैखौ खाबायमोन खालबाहा मोनाबाय खोमसि नुदों ओंखायनो कति যাব दुब्लि मोनाबायना दायफोर खामायलायबायना गाबोन 2000 खामायसिगोनलाय ना ओरैनो 2000 बाव 3000 औवा थसेयावनो 150 गाहाम मोनहैयो नोङो खय दाल 30 दाल ओरै थांबाय थानाया जाहैबाय सिदा थांबा सिम्बोरगाव मोनहैबाय ओरैबो दावखोगासिनो ओरै दावखोयोबा ओरै जायनारि सिम्बोरगाव थांबाय लामा सेरावनो